2023निफ्रायनो आं बे प्रेक्टिसाव दङ 1 बोसोर आङो सेफ्टियाव दंमोन खिन्थु बिनि उनाव आङो शिफ्ट जानानै एज ए फिमेल फायार फाइटार आङो इन्डास्ट्रियाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ आंना बेनो कि बिनि आवगोलावबो जोङो ओंखारनानै माने इन्डास्ट्रियाव एज ए फिमेल फायार फाइटार जोङो प्रेक्टिसाव दङ मा खारनाव बेबायदि जादों बेखौ होनजायो कि बेनि न'आव जे थांनानै इन्टारभिउ होनाय जादों बेयो इन्टारभिउआव NFSC नागपुर बेखौ मेनसन खालामनाय जादों फार्स्ट फिमेल फायार फाइटार फ्रम NFSC नागपुर क्वालिफाइ खालामनाय होननानै आसामनिफ्राय खिन्थु बेनि जे हेडलाइन्सफ्रा होनाय जादों जेखौखि मानसिफ्रा मेनलि फरायो जेखि पाब्लिसाइज जायो हेडलाइन्स मेनलि बेयाव बिसोरो मेनसन खालामदों कि NFSC नागपुर नङा बिसोरो मेनसन खालामदों फ्रम आसाम आरो अफकर्स अफिसियेल हेन्डेल्स मिनिस्टार्सफोरनि बेखौ मास फलोइं थायो बिसोरनि हेन्डेल्सआव बेयाव अफिसियेलि ओंखारनाय माने बयबो फरायो बेयो मा खालामगासिनो मोनसे मिसकमिउनिकेसन खालामगासिनो कि आसामनिफ्राय आवगोलाव रावबो फिमेल फायार फाइटार ओंखाराखै होननानै आं आवगोलाव ओंखारग्रोनाय आरो बिनि उनाव आङो मेरला हिन्जावफोरखौ गाइड खालामदों आंनि कलेजनिफ्रायनो बा बेलेग गुबुन कलेजनिफ्रायनो आङो सिनायनाय सानै साथामसो हिन्जाव दङ जाय बेनिफ्राय आवगोलाव ग्रेजुवेट जानाय दङ बिसोर आंनि टाचावबो दङ आरो बिसोरबो इन्डास्ट्रि प्रेक्टिसाव दिनै फैबाय टाटा बेबायदि जिन्दल स्टिल बेफोरजों मावनाय दङ दा आरो आं दा एट प्रेजेन्ट आंनो निजे 2 बोसोर जाबाय कमप्लिट जाबाय आङो अइल इन्डिया लिमिटेडआव मावगासिनो आरो जोङो बेयाव नट अनलि इन्डास्ट्रियेल फायार बा इमारजेन्सि बा एक्सप्ल'जन हेन्डेल खालामो जोङो लोगोसे जोङो पाब्लिक फायारबो हेन्डेल खालामो फर पाब्लिक सार्भिस जोङो बेयाव मानि लक सोरबानि पाब्लिक एरियायाव माबा हाजार्ड जादों माबा मोनसे अराउन्ड लाइक सेफ्टि हाजार्ड ओंखारदों फायर रिलेटेड बा एक्सप्ल'जन माबा मोनसे बेबायदि केस जादों एग्जाम्पल जोंनि खारसांनि ब्ल'आव जेखि 1 मास सोलिदोंमोन बेयावबो जोङो लागिनानै दंमोन आङो आंनि मेल कलिग्स जेखि फायार डिपार्टमेन्टआ मोनसे मेल डमिनेन्ट डिपार्टमेन्ट जों फरायनायावबो जेरै जों फरायगासिनोमोन बेयो बिराद प्रिभिलेन्टमोन इट वाज भेरि भिजिबल टु मी बेयो मोनसे मेल डमिनेन्ट डिपार्टमेन्ट बाट जोङो फिमेल जे आंनि कलिग्स दङ बा आं जोङो बेखिनि बोसोराव शोल्डार टु शोल्डार जोंनि मेल कलिग्सफोरजों मेरला फायार इन्सिडेन्ट्स वगैरह प्रेक्टिसाव हेन्डेल खालामबोनाय दङ बेनो आंना स्टेटमेन्टआ कि शिवांगी सोनवाला आसामनि बा नर्थ इस्टनि फार्स्ट फिमेल फायार फाइटार बा फायार इन्जिनियार नङा बिनि आवगोलबो गुबुन हिन्जावफोर ओंखारबोदों आंनो निजे 2023 आव ग्रेजुवेट जाबोदों दा बिथांनि बेबायदि माखासे दङ फरायसाफोरनि सोंखांनायनि खेत्रआव नोंथांनि पार्सनेलि माबा मोनसे क्रिएट जादों आंनि पार्सनेलि जों बयबो मिथिगौ दानि दिनाव सोरबा जुदि माबा मोनसे सार्च खालामनोबा मा खालामो बे माबाया गुगल खालामो राइट दा गुगलनि सार्च इन्जिना हाउ माने ट्रिगार माबोरै बियो वर्क खालामो नोंना जे हेडलाइन्स थागोन मागोन बिनिफ्राय